उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै जों 2020 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 27 खालाराव मोनसे गोनांथार सरकार आरो जोंनि बिटिसि सरकारनिसिम मोनसे खावलायनो सानदों। बे जाहैबाय जोंनि उदालगुरि जिल्लायाव दासिम सोलोंथाइनि जौगानायनि हाराखौ नायोब्ला जों बे रोखोमनि जौगानाय परिबेखखौ जों नुनो मोनाखै। जाहोना जाबाय जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङावहाय दासिम 119 भेन्सार स्कुल जानानै दङ आरो बे 119 भेन्सार स्कुलनि गेजेराव गासै गुदि फरायसालि हिसाबै 74, गेजेर फरायसालि हिसाबै 19 आरो गोजौ फरायसालि गं 26 फरायसालिफ्रा भेन्सार जानानै दङ। बे भेन्सारखौ जोङो सरकारनि खाथियाव आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि आरो आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननि मावख' बिथांमोनखौ खावलायनो सानदों। उदालगुरि जिल्लानि बे गासै गं 119 फरायसालिखौ विदाउट कन्डिशन इन द लाइन अफ बिटिआर एकर्ड बिनि गेजेरजों प्रभिन्सियेलाइज खालामना होनांगौ होननानै जोङो गोख्रोङै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आपिल खालामबाय। आरो बिनि गेजेराव उदालगुरि जिल्लानि सिङावहाय गासै गं 370 गुदि फरायसालि दङ। बिनिनो गेजेराव 71 गं फरायसालियाव मात्र सिंगेल टिचारजों रानजागासिनो दङ। दा बेनिखायनो जोङो थांनाय गोलाव समाव उदालगुरि जिल्लानि सोलोंथाइनि मेट्रिकनि उथ्रिसारनायनि हार आरो लोगोसेनो बिनि हैकिक परिबेक बेखौ जोङो मोजां रोखोमनि मोनबोआखै। जाहोना जाबाय गभर्नमेन्ट स्कुलावब्लाबो दासिमबो बबेबा स्कुला मिरु जिरुबै हारसिं सिंगेल टिचारजों सोलिनानै दङ आरो गोबांद्राय फरायसालिया दासिमबो भेन्सार जानानै दङ। दा बै भेन्सार स्कुलफोरखौ बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोहै उइदाउट कन्डिशन जिखिनि लानो गोनां दफा दङ बिनि गेजेरजों आसाम सरकारा थाबैनो बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। आरो लोगोसेयैनो जों बेखौ गोग्गानानै बुंनो हायो बा सावरायनो हायो जे थांनाय 2006 मायथाइयाव जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बोसोर फोसावखांनायनि उनाव लोगो लोगोनो जोंनि जिल्लायावबो 2007 मायथाइयाव मिशन क्वालिटी एजुकेशन दुलाराय बर' फरायसा आफादनि फोसावनाय बे मिशननि गेजेरजों जोङो खामानि मावदोंमोन। दा गोबां फरायसाफोरखौ लोगो हमनाय, गोबां फोरोंगिरिफोरखौ लोगो हमनाय, गोबां फरायसानि बिमा बिफाखौ न'आव थांनानै लोगो हमनानै मोजां मोनसे सोलोंथाइनि आबहावाखौ दाहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोदोंमोन। दा बेनिनो रिजाल्ट हिसाबै 2007 मायथाइयाव जोङो गिबियाव उदालगुरि जिल्लायाव मात्र 8सा बर' मिडियामनिफ्राय मेट्रिक परिखानि रिजाल्टआव फार्स्ट डिभिजनखौ मोनदोंमोन। बिनि उनाव फैयै 2019सिम उदालगुरि जिल्लायाव गासै 217सा फरायसाखौ फार्स्ट डिभिजन महरै मोननाय जायो। आरो बिनि उनाव दुलाराय आसामाव गासै 1256 फरायसाया बर' मिडियामनिफ्राय फार्स्ट डिभिजनखौ जोङो मोनदों। दा बेनि इभुलुसन बेखौ नायोब्ला दुलाराय बर' माहारिनि गेजेराव बर' बिजोंजों फरायनायनि फार्स्ट डिभिजननि हार एसेबाबो बिनि ग्राफखौ नायोब्ला गोजौ जाबोनायखौ जों नुनो मोन्दों। दा ओंखायनो थाबैनो जोंनि जिल्लायाव सोलोंथाइनि परिबेखखौ जुदि मोजाङै आरोबाव खालामसिननो थाखाय आसाम सरकारा थाबैनो जोंनि भेन्सार स्कुलफोरखौ गोख्रों आखाइजों जेबो कन्डिशन दोनाजासे थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बेखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसेनो जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जयेन्ट प्रेस मिटनि गेजेरजों जोङो खावलायबाय। बेखौ मार्च खालामनायनि बाथ्रा जोंनो मिथिहोदों। दा बेवहायबो जोंहा एसे आपत्ति दङ। जोङो बेखौ सानदों जे बिथांमोना बेखौ खालामनायनि सिगां बर' थुनलाइ आफाद बा बड' साहित्य सभा बर' फरायसा आफादजों सावरायनानै बे खामानियाव आवगायोब्ला जों मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे जोंनिफ्राय डिमान्ड दंबावो जे
एसे आगोलाव जों खोनादों जे हायार सेकेन्डारि आपग्रेडेसननि बाथ्रा हायार सेकेन्डारि आपग्रेडेसननि बाथ्रायाव बिडिसि डिरेक्टरनिफ्राय आसाम सरकारनो मात्र गंनैल' हरदों उदालगुरि जिल्लायाव आम्बागाव हाई स्कुल खायजामथि हाई स्कुल जोंहा बावबो आपत्ति दङ बेखायनो जोंनिफ्राय जोङो जोंनि बिटिसिनि डिरेक्टरनि गेजेरजों जों आसाम सरकारनो जोङो गासै गं 18 बर' बिजोंनि फरायसालिखौ हायार सेकेन्डारि आपग्रेडेसननि मोनसे फारिलाइखौ जों गथायदों आरो बे जोंनि गथायनाय फारिलाइनि डिमान्ड मथे बे जानांगौ होननानै जोंनिफ्राय जोङो सरकारखौ खावलायदों जोङो बेखौ गणतान्त्रिक भाबै जोङो सावरायगोन बिथांमोनजों जों सावरायगोन हानायमानि जों सावरायगोन आरो नैबे जि जालांनाय दायो जि मोनसे भेरिफिकेसन बेयावथ' जोंहा स्पष्ट जे जोंनि गासैबो एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुल बर' बिजोंनि फरायसालिफ्रा सरकारिकरन जाथारनांगौ जोंनि जिल्लानिफ्राय फ्राय गुबुन जिल्लासिम टेट जाय आनजाद पास खालामबाय बेखौथ' बोनानै लाना थांजोबदों दा बेयाव जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों मानो होनब्ला दासिम गं 77 फरायसालिया सिंगेल टिचारजों रानजानानै दङ दा बै टेट जोंनि जिल्लायाव पास जानाय थानाय फोरोंगिरिफोरखौ गुबुन जिल्लायाव